रायजो राजाफोरनि थाखाय बिथाङा बिखा जुदि खाममारदोंब्ला आन्दलन खालामबोनायनि बिथांनि गोसोआव जुदि दङब्ला न्यायखौ जुदि बिथाङा लुगैमारदोंब्ला बिथाङा खालामनानै देखाय पेट्रल लुनानै सावना लानो हायो बिथाङा गावखौनो प्रहलाद होननाय मानसिया बिनि सेन्टेन्सआ माब्ला मा बुङो माब्ला मा बुङा बेजों खोथा गैया बे जाहैबाय प्रहलाद होननाय मानसियानो दिनै समाजनिफ्राय बयकट जानाय बे लाजेननो गैयै मानसिया दिनै फुटबल जरायाव मोनसे पावार प्लान्ट जानो नागिरदों मोनसे कम्पानिया बेवहाय इस्टाब्लिश जानो नागिरदों नाय नोंथांमोना बे प्रहलाद होननाय मानसिया लाजिनो रोङैया गाबोन समफोर जुदि बे जायगायाव बे कम्पानिया डेभेलप जायोबा बे इन्डास्ट्रिया जुदि डेभेलप जायोबा बे जायगायाव थांनानै प्रथम बे प्रहलादानो आंनो जब नांगौ आंनो साख्रि नांगौ आंनो थाखा फैसा नांगौ होननानै आदाय खालामग्रा प्रथम श्रेणिनि मानसि होनबा बे प्रहलादानो जागोन दा बेखौ आं ओरैसो बुंनो नागिरदों जोंनि रायजो राजाफोरा जोंनि पटबरजरा ओनसोलनि रायजो राजाफोरा बे प्रहलाद होननाय मानसिखौ दिनै लेरनानै ला आरो प्रहलाद होननाय मानसिखौ बे जायगायाव कम्पानिनि दरखं मोखाङावबो बेखौ गसंनो जायगा होनो नाङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे प्रहलाद होननाय मानसिखौ जों शिक्षा होनांगौ ओंखायनो दिनै जों बुंगोन जाय प्रहलादनि दारै दिनै बिफेबा जोबस्रांखाबाय अलरेडि जाय प्रहलादनि दारै खुनु बे समाजाव जायगा गैया जाय प्रहलादा दिनै राजनिति खालामनानै रायजो राजाफोरखौ मिसगाइड खालामनानै पटबरजरानि गामिनि मानसिफोरखौ बिथाङा दिनै फुस्लाय राजनिति खालामदों बियो बन्द जानांगौ आं गले गले खावलायबावबाय बिथाङा रायजो राजाफोरखौ खुनु दिन मिसगाइड खालामनाङा बिथाङा जुदि दिनै सोरखौबा पेट्रल लुनानै थैनो जुदि बिथाङा इनकारेज खालामदोंबा सोरखौबा बेंखननानै सोरनिबा जिउखौ जुदि नस्थ' खालामनो सोरखौबा बुथारनो बेबादि इनकारेज खालामदोंबा जोङो दिनै बिथांखौ खावलायो बिथाङा गावनो प्रथम बिथाङा खालामनानै देखाय रायजो राजाफोरनि सिगाङाव रायजो राजाफोरनि थाखाय बिथाङा बिखा जुदि खाममारदोंब्ला आन्दलन खालामबोनायनि बिथांनि गोसोआव जुदि दङब्ला न्यायखौ जुदि बिथाङा लुगैमारदोंब्ला बिथाङा खालामनानै देखाय पेट्रल लुनानै सावना लानो हायो बिथाङा गावखौनो दा बेखौ जोङो खावलायदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोङो खुनु सोरनिबा बुंनायाव जों बायास जाया सोरनिबा थाखाय जोंहा बिदि एसेबां माने खिन्थारनांगौ होननानै जों सानाखैमोन नाथाय प्रहलादमोन बायदि सासे समाज बयकट जानाय मानसिया रायजो राजाफोरखौ मिसगाइड खालामनो थांनायलाय जों दिनै बायद'था जादों दिनै प्रहलादखौनो जा जोङो दिनै मालती बायद'खौनो जा बा सोरखौबानो जा जों बुंनो गोनां जागोन खुनु दिन पटबरजरा ओनसोलाव सान्थि जेराव बेवहाय गोजोन थासारिखौ गायसननानै जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा दिनै बिटिआरखौ दिनै सालायगासिनो दं दिनै बिटिआरनि ओनसोलाव जथेस्थ' जों सान्थिया फैबाय बेखौ नोजोर बोनानै बिथांमोना बोरैबा दावराव सृष्टि खालामनानै रायजोनि गेजेराव उल्लंघन खालामनानै समाजखौ नस्थ' खालामनो बिथांमोना बे रोखोम फायदा खालामनायनि थाखाय जोङो खावलायगोन बिथांमोना गासिबो बेबायदि राजनिति खालामनाया बेफार बानिज्यआ दिनैनिफ्राय गाबोननिफ्राय बन्द जानांगौ आरो जोंनो जिहेतु गोजोन बे पटबरजरा ओनसोलाव बा जोंनि बिटिआर ओनसोलाव जिहेतु गोजोन बे गायसननाया सोलिबाय थानांगौ बेखिनिखौनो आसा खालामनानै जोङो दिनै बयखौबो जोंनि पटबरजरा ओनसोलनि रायजो राजा आरो बिटिआर हालामनि गासै रायजो राजाफोरनिसिम खावलायो जे खुनु दिन बेवहाय राजनिति खालामग्रा पलिटिसियानफोरनि खोथाफोरखौ खोनासङाबालासे जोंनि ओनसोलनि जौगानायनि गोजोन थासारिखौ नोजोर बोनानै ओनसोल जौगानायखौ बयबो खामानि मावनो आगावगोन आं बेसेबां गोबाव बोसोर सरकार सालायनायाव बिथांमोना मानो एसेबो साननो हादिया दा बे बाथ्राखौ बिथांमोना एन्सार होयोबा मोजां बिनि अनगायैबो जाय प्रहलादमोन बादिनि थाखाय दिनै आं बे बाथ्राखौसो बुंगोन जाय प्रहलादमोन बादिनि थाखाय दिनै बिपिएफआ जोबस्रांबाय दा बे बाथ्राखौ लानानै जोंनि रायजो राजाफ्रा दिनै एसे बुजिनाया दरखार दं होननानै आं सानो दिनै माने जाय प्रहलादखौ आं खेबसे रिपिट खालामबावनो लुगैदों प्रहलाद ब्रह्म बिथांखौ जोङो बिथाङा जे सासे समाज बयकट बे बाथ्राखौ आं खेबसे रिपिट खालामबावनो लुगैदों आं गिबियावनो बुंखांबाय आगोलावबो जे प्रहलाद ब्रह्मखौ जोङो बिथाङा समाजनि केलेंकारिजों जड़ित थानायनि थाखाय बिथांखौ जों एबसुनिफ्राय माने होखारनो बायद' जादों आरो जाय प्रहलाद ब्रह्मआ दिनै बिपिएफआव थांनानै बिपिएफनि जे आदर्शखौ मानिनानै सोलिनो हायैनि बिपिएफनिफ्रायबो बिथाङा एक्सपेल खालामजादों बारंबार एक्सपेल खालामजानाय बारंबार समाजनिफ्राय बयकट खालामजानाय बारंबार माने बिथाङा बेबायदि समाजनि बयकट जानाय मानसिया दिनै रायजो राजाफोरखौ मिस खालामनो हाया खालामनो नाङा आरो बे बाथ्राखौ ओंखायनो रायजो राजाफ्रा एसे मोजाङै बुजिनाया मोजां दिनै जाय प्रहलादनि थाखाय जाय प्रहलादा माने बेबायदि मानसि माने सासे मोजां मानसिखौबो मा बेबहार खालामनांगौ मानसिनि खुगायाव मा सय्य माने
रावजों सोरखौ मा सोंखारिनांगौ सोरखौ मा बाख्नायनांगौ बेबायदि गियान गैयै सासे प्रहलाद ब्रह्मआ दिनै बे प्रहलादनि आखल आखुखौ बुंनानै फोजोबनो हाया। जाय सनाराम बिथांखौ सैमाराम होननो हायो, जाय रबिराम नार्जारी बिथांखौ लबिराम बुंनो हायो, जाय प्रमेला रानी जाय आन्दलनखौ माने बिराद नेतृत्व होबोनाय जाय प्रमेला मानगोनां प्रमेला रानी बायद'खौ बिथाङा जार्सि गाय बायदिसिना रावजों बिथाङा बुंनानै सोंखारिग्रा अश्लील खोथा बुंनो हाग्रा बेबायदि प्रहलाद ब्रह्मआ दिनै रायजो राजाफोरखौ मिसगाइड खालामनो हाया। आरो बिनि फोरमाना जोंनाव दं। जों तन्न तन्न गासिबो फोरमानखौ जों होजोबलांनो हायो। दा बे प्रहलाद होननाय मानसिया जोंनि बयजोंबो अनसायजाग्रा बयजोंबो मोजां मोनजाग्रा भारतनि नायल' जाल' जोंनि रायजो राजाफोरनि आंगो नरेन्द्र मदि जोंनि नरेन्द्र मदि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौबो बिथाङा हिजड़ा होननानै बुंनो हाग्रा बे प्रहलाद ब्रह्म। जाय प्रहलाद ब्रह्मआ बारंबार समाजनिफ्राय बैखद जानाय बेबायदि मानसिया जोंनि गोथार रायजो राजा पर्बतजरा ओनसोलाव थांनानै राजनिति खालामनायखौ रायजो राजाफ्रा दिनै बयबो गावनि सुबिसार खालामनानै बिथांखौ डिसिसन लानांगौ। आंथ' सानो प्रहलाद ब्रह्मनि पलिटिकेल केरियारा बेनो लास्ट, बेनो जोबथा जानांगौ। प्रहलादा जे राजनितियाव थानानै खोथा बुंबाय थादों, बिपिएफआव थानानै खोथा बुंबाय थादों, प्रहलादा दिनै प्रहलादनि राजनितियाव खोथा बुंनाया बेनो लास्ट जानांगौ आरो रायजो राजाफ्रा बेखौ दिनै बिसार खालामनांगौ। आरो जाय प्रहलादखौ आं खेबसे बुंबावगोन, बे प्रहलाद होननाय मानसिया लाजिनो रोङा। जाय प्रहलाद होननाय मानसिया लाजिनो रोङा बेनो दैनिक मोनसे प्रग्राम नांगौ। बे बिजनेसमेन बायदि मानसि, बे बिजनेसमेन बेनो दैनिक माबा मोनसे प्रग्राम नांगौ। जाय प्रग्रामनि दारै बे प्रहलाद ब्रह्मआ सोरबा प्रमद बरमान गोनां बिथांखौ सोरबा दिपेन बरमान गोनां बिथांखौ बेबायदि मानसिखौ बिथाङा खुगा दं होननानै जाहा मोनला माने बाउन्डारिनि बाथ्रायाव बाथ्रा बुंनानै हाग्रामा महिलारिनिफ्राय बिथाङा क्रेडिट लानानै हाग्रामानिफ्राय फैसा थाखा बख'नाय जाख्ल'नाय बेना बे बिजनेसा दिनैनिफ्राय बेबायदि बिजनेसा दिनैया जोबनांगौ होननानै जों सानो।